लोगोफोर नै दिनैबो न'आवसो दंफैयोलाय दसे खमला फानहैदोंलाय माथो खालामनो माइ फोराननानै थिखोखांजोब सानदियानो दसे खमला फानहैनांसिगोन ओरै आरै गुदामाव खमला लायोबा दसे फानहैनांगोन फैनोसैलाय आरो बे माइखौ रोगानोसैलाय बेबायदि माखासे रानबाय लोगोफोर बे राननायखौ रोगानांगौ आरो नैबे गोथांखौ लांनांगौ नैबेखौ लांनांगौ नै बेखौ थिखोग्रा गैया मुंग्रा गैया थिखांनांगौआसो जारला जानोसैलै हारसिं बेखौ जारला दंलै थिखोग्रा नांगौ मा जागौमोनलाय हाबो साजोबलायनोसैलाय माथो जाया खबानो मोना एथ' खस्थ'ब्रा माइ गायबाबो मासथिनि जारला नै रोगायै बस्थासेल'सै जेने थेने रोगाजोब्बाय आं खांग्रां खुग्लुब हारसिङैबाथाय बिराद दिगदार थिखोना होग्रा गैया मानां गैया सिङा गेद्दा गेद्दि मोनगुलायो बे बस्थासेखौ लांनानै लामहैनोसै आरो गोरानखौ रोगाफिननांगौ लोगोफोर गोरानखौ एबार बाहाय दुलि सोनानै बैनो दुलिया होनो आङो बे दुलि नैबेनो दुलिनि लोगोफोर बेखौ साफा खालामनांगौ बाव सोनांगौ बे गोरानखौ बाव सोफैनोसै लोगोफोर दाना बेखौथ' आं बस्थायैसो रोगानानै होफैनांसिगोन दाहाय नङाबालाय बोरै सोनो हारसिङैथ' जाखाया नायलांदो भिडिअखौ जोबजासे दिनै न'आव थानानै मा मा खामानि मावनानै देखायनो हायो लोगोफोर नायलां भिडिअखौ जोबजासे लोगोफोर नै माइ बस्थाखौ बिदि थिखांबाय आं हारसिङै खांग्रां खुग्लुबनो बिदिसो रोगाजोबनांदों दिगदार माइ गायबाबो माथो सिथ्लायाव सान्दुं नांनाय सिथ्ला गैयाबाथाय बिराद दिगदार गोजानाव रोगानानैसो लामहैनांगौ बाहायसो लामो नै माइया जोंना बेखौ रोगानांगौलाय नै बे रानजोबनाय खांग्रां खुग्लुब रोगाथारनोसैलाय बेखौबो दा बानलु एसे गायहैनांगौ दं बेखौ गायहैनोसै लोगोफोर नायलांदो नै बेसे गोजान जायो लामाया बेयावसो लामफैयो नै थांनांगौ ओमफ्राय बेसे गोजानाव न'आ नै हाखर फुखरजों थाबायथारनांगौ माइ लानानै बिराद दिगदार गायाबाबो दिगदार गायबाबो दिगदार गायबाबो गायजेननायनिफ्रायनो दिगदार लामाया बेसे गोजानाव बै जि लामनाय नुहुरदोंना लोगोफोर बेयोहायसो रानजोबलायबाय नै लोगोफोर बानलु फुलि दं टमेट' फुलि दं अबाव गायनांगौ जाखो गायलाबायनोसै बेना बिदिनो बोथोर गैया माल बायनायानो दाख्लै रबिबारावनो बायनानै लाबोदों काजलगाव खमला फानहैबाय बेखौ बायनानै लाबोबाय नै बेखौ गायनांगौ जालायबाय आंहा मैयानो गायनांगौमोन मैयाबो गायनो टाइम मोनासै दा हाखु दाखु गायनोसै नै नायलांबाय थादो गायनायखौ
खरफिबो गैबावा सिखाजोंसो गायनांगौ नै लोगोफोर खरफिथ' गैया नालाय सिखाजोंसो गायनायाबो नै बावनो गायनांगौनो बेलाय माखासेया मोजां जाबाय नालाय ओंखायनो बावनो गायनो थिनो गायनोसै नायलांदो गायनायखौ जारलायानो जुत गैया फंबाय दे लोगोफोर नै बेलाय नायदो गायखांजोब्बाय गायखांबाय दै दानिया माइ रोगानांगौलाय उल्थां फाल्थां जालायनाय माइ राननायखौ दुब्लियाव सोनो लाबोना दोनफैनांगौ हारसिं दिगदार थिखोनोबो गायखांबाय लोगोफोर नै आंना खरफिया बेजोंसो गायो न'आव थानायाबो मोजां नङालै माथो लोगोफोर गासैबो हिनजावफोरनि खामानिखौ मावजोबनांगौ माथो हिनजावफोरनि खामानि बेखौनो मावबाय था बेखौनो दोनबाय था बेफोर माथो खामानिया मावबाबो जोबनो रोङालै मानसि नालाय थैबाबो जोबनाय नंला नामा खामानियानो मानसिनि खामानिया थैजासे बिदि मावनानै जानांगौआ दंसैलै आयु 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 दसेनो गथ'फोरखौ लायफिननांगौ दसेनो माबा खालामनांगौ नै दाना बोरमा खानानै मन्दिराव एसे हाबबावनांसिगौसोलाय दिनै मंगलबार ना साथि सावो बुरियाथ' सावफैनो सोलाबला आंसो सावनांसिगोन मा इसिबां खस्थ'लै गैयिनि मावनानै जानायालाय आयु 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 मोनसेबो थिग खामानि मावनानै जाथेरनो मोना ना लोगोफोर आयु एसे खस्थ'लै ना लोगोफोर आयु फाग्लासो दसेनो माइ थिखांबाय गुद्दा गुद्दि दसेनो माबा खमला फानजांहैलायबाय जोबनो रोङा गाबोन सानसे थानानै बाङासिङाव ओंखारफिनसै लोगोफोर गाबोन सानसे रानबावनांगौ दंबावो जानायनि लामखानोसै एकबारैनो ओमफ्राय गैला सासेल' मावबा हायालै लोगोफोर खामायनोबो माथो खस्थ'आनो बारा माथो आयु गुसुआव जि गुसु खस्थ' मोनो गुसुआव गारि सालायनोबो मा बुंबावनो लोगोफोर आंथ' मोजां कन्टेन्टबो लाबोनो रोङा जाखिनि बानायो बेबो ब्लगाबो बिदिनोसै आरो जोंनाथ' बुरियासो रागा जोंगासिनो टाइम नस्थ' जायोनो भिडिअ बानायनानै बानायला नामासो नंगासिनो आं इउटुब फेसबुकखौनो मावला नामा नंगासिनो आङो साक्सेसफुल जायाबा दाबो इउटुबावबो साक्सेसफुल जाया फेसबुकआवबो साक्सेसफुल जाया बेनिखायनो बुरैजों रायजाबाय थानाय जायो फेसबुक प्लेटफर्म इउटुब प्लेटफर्मखौनो नागारनोसै नामासो नंनानै दं आङो ना मारै लोगोफोर टाइम मोनाबा भिडिअ बानायनोनो आरो बायहेरायाव थांनानैबो माबा घटना जानाय माबा जानायफोरखौबो खेबहैनोनो मोनखायाबा न'आव जाखिनि मावो बेखौल' खेबना होबाबोथ' रावबो सापर्ट खालामग्रा गैयाना बेखायनो प्लेटफर्मखौनो गारनोसै नामा नंनानैसो दं आङो लोगोफ्रा मा सानो कमेन्टआव लिरनानै खिथाहरदो बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय।